दैयानो उसिजोबलायलायबाय ओमफ्राय ओरै गलांजोब्बाय। आं लाबोना होफैनाया ट्रेननिफ्राय लाबो नै ना खर' थुग्लिनाया टेस्टिनो जानोसै। दे लेरदो। खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय आङो सानसुनिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना। बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे। ओमफ्राय बोथोरा बांद्राय मोजां नङा आरोना दिनै वेदारा मोजां नङा। मर्निंनिफ्रायनो सान्दुं दुंलाय अखा हालाय सान्दुं दुंलाय अखा हालाय गिसि जानानै दंजोबो ना। अखा हानानै नागारनायानो बावाखै आरोना। ओमफ्राय आरो खोमसि एसे बोरैबा जाबावदों आरोना हाबावनो हागौ खुनु ग्यारेन्टि गैया आरो लोगोफोर। नै वेदारा दायोथ' बर्थमान अखा हागोन ना हालाथाय बुंनो हाया आरोना लोगोफोर। बोरैबा जाथारदों। लाइनाबो थांलाय फैलाय जागासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय फासि एसे फोसाबनांगौमोन आंहा दहाय खेनसे फोसाबखांबाय ओमफ्राय आरो फोसाबबावनांगौ आरोना एसे फोसाबना लानि। जायगा गोदान फोसाबनानै होदों ओइनो बोराया बैसिम सानांगौ ना। ओमफ्राय ओरैबायदि मा होनो बै मा दाउ होनोमोनथाय लोगोफोर आथिं गोलाव गोलावा नैबे हाग्रायाव ओरैबायदि थायो आरोना बे खोस्लिफानायावहाय। गय बिगुरफोर गारनानै होजोबनो देनां बेयाव ना सारनानै मोनजायो आरोना लोगोफोर। दाबो गाबगासिनो दंबावो खनाथिंजाय। दुगैखांबाय जोंना सनालिया दायो। सोर लाबोआमोनलाय सनालिखौ? आं लाबोना होफैनाया ट्रेननिफ्राय ट्रेनावहाय बायनानै लाबोदोंमोन आङो बेखौ। बबे ट्रेनाव मोनो? बेरायनो थांबा दादाजों आङो। गारिखौबो बबाव मोनो? माया? गारिखौबो ना ट्रेननिफ्रायनो लाबोदोंमोन। गारिया गैला बायनानै गुरा जाजोब्बाय आरोना। रिंसार? दादा रिंसारा? सिफायनानै होबाय। एसे गेलेनो होनबा। नोंलाय मानोथो होनाय दादानोलाय बे एफा गिदिर देरबाय बिदाया मालाय। माबायदि सालाया बेबा? बेखौ? गारिखौ? दादा रिंसारासो सिफायना होदों होनबा? सालायनानै सिफायनानै होदों। सालायनानै बिमानैनि फिसाला। खानायानो जि थाव जायोना बेना जाय ब्रें ब्रें जालायखायो आरोना। मामाया हास'नानै होजोब्बाय? हास'नांगौमोन ना। मानो हास'नांगौ? बाबि रिंसारमोननाव थांनो। रिंसारमोननाव थांनो आंहा दुगैयाखैनो दाबो। दुगैखांनानै थांगोन। टाइमानो जागोन ना जाया दा? थांनाय जाबा थांगोन दा थांनाय जायाबा थाङा। आरो गाबोन स्कुल दंबावोसो लेखा फरायनांबावगौ। टाइमफ्रानो मिलाया आंहा। बाबि ओमफ्राय बै नालेंखरा मादै गोलैखो? मिथियालै बेबा मारै गोलैखो। नालेंखरानो थाइसे गोलैनानै थादों आरोना जोंना। आं नायसनबावा नानियासो नायसननानैहाय नालेंखर गोलैदों होननानैसो। बाबि बेयाव मारै गोलैबाय थायो? बेबा मारै गोलैखो सोर मिथिबावो। ओमफ्राय हारसिंसो गोलैखो? जाबाय थांथों दे। खानायाबो जि गयोना बेनाबो। दावदै बायदि खालामबाय नामा? दावदै बायदि खालामाखै। खानायानो सट्टासो गखायो आरोना बेनाबो। आंनाथ' नोगोर गखायो मानो एफा गयोथाय भगबानसो जाने। नों गारहरनो? डास्टबिनाव गारहै। आंबो नै खामसालि थुमसालि दै सोबोदोंमोन आं फिल्टाराव बुंबाय बियो। फिथाइया थाइसे सिरिदों आरोना मोजांसो गाज्रि नङा। दा जानांगौ हाखानानै। जुथाया रानासो सान्दुंआनो गैया नै दासो एसे दुंलाबायबाय फाग्लासो। दैयानो उसिजोबलायलायबाय ओमफ्राय ओरै गलांजोब्बाय। बे दैखरसोमोन सिगां जोंना बेखौनो फिल्टार खालामदों नालाय लोगोफोर। ओमफ्राय बेयाव सोबानो बुंबाथाय दैया गलांजोबखायो आरोना। ओमफ्राय आं एखमबा गगार होयोबो मानो होनब्ला बे आइरन सानै लेथ्राफोरा एसे गगारथों होननानै। ओमफ्राय बेयाव मुसारि खानानै होखादोंना जाहाथे एम्फौ एनला हाबैनि थाखाय आरोना हाबनो हायैनि थाखाय। दायो एसे न'आरि सिबस्रांना लानोसै खामसालिफोरखौ एसे सिबस्रांनोसै। आंहाबो फासि सानोसै डाइरेक्ट दुगैनोसै आरोना। दा बांद्राय टाइम जायाखैना दानो।
दाबो 3:30 जादों टाइमाहाय बांद्राय टाइम जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय आहा एसे उन्दुनो मोन्दों दहायो दसेजाय स' एसे मावनानै लागोननि र' 10 जाबाबो बांद्राय दोमैयासै नै एसे सान्दुंबावो दाबो थाब मावनानै लाखानोसै होनबाबो सान्दुङानो गैला लोगोफोर एसे दं आरोना जे टाइमाव नांगौ बे टाइमावथ' दुङासै दासो दुंलाबायबाय बेलासिनानै सनालाय माला दुगैखांबाय टेनसन गैलाना ओइ हाग्रा फुयो नामा दासो दुगैखांनानै अखा हाबाय थानायाव सान्दुं गोसा दुंबासो फुनांगौ हाग्रानि रज'फिनजोबलायबाय लोगोफोर सनालिजों आंजों फुनांसिगोनलाय ना सनालि दायो दुगैखांबाय आङो लोगोफोर दुगैखांनानैहाय मोनायाखै दासिमबो नै सान्दुंबावो ओमफ्राय नानिखौ लेखा फोरोंखाबाय आरोना एसे लेखा फरायहोनानै लाखानोसै दा मोनायाव लाइना थाया थिग गैयाना लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम मा लिरखो मबाइला जि मावदोंना आंना दे लिरदो मोजां लिरदो सिजिनानै थादों ना खर' मानै लाबोदोंमोन लोगोफोर ओरैनो संगैगोन आरोना आं जानानै लुबैनानै माने आं ना खिखौ जानो लुबैनानै ना खिखौ लायनो हानाय गैया नालाय ओमफ्राय खर'खौनो लाबाय आं बोरायाबो जायो माने आंना टारगेटआ ना खर' नङामोन आरोना लोगोफोर माने ना खिखौ जानो लुबैदोंमोन नालाय आं जानो बिराद मोजां मोनो आरो दा ना खिखौहाय आलुजों एवनानै जानो बा ओंखामफोरजों एवनानै जानो बेनि थाखायनो आं ना खि जानो लुबैनानै ना खिखौ लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय ना खिथ' गैया बिदै दंमोन ओमफ्राय बिदैखौ एसेबां इन्ट्रेस्ट मोना जानो आङो बेनि थाखायनो ना खर'खौनो बोरैया लादो दे बेखौनो होननायखाय बेखौनो लाबाय आरोना संनानै लाग्रोसै लोगोफोर थुग्लिगोन आरोना मोजांनो बेखौहाय बिराद टेस्टि मोनखायो आरोना आं जानो ना खर'आव होनो थाखाय नै आङो ग्रेभिखौ खालामनानै लाबाय माने बानलु आरि मस्ला मस्लि जा दं बेखौ आं फोमोननानै लाबाय ओमफ्राय नाखौ दहाय एवथ्रमखादोंमोन नालाय नै ना खर'खौ होबाय बेनिफ्राय थुग्लिसै आरोना बेखौहाय बरिया मोजां जाखायो आं थुग्लिनानै लागोन नै र' लोगोफोर नै ना खर' थुग्लिनाया टेस्टिनो जानोसै नै माखासेया एसे हायनानै लांबाय नै टेस्टि लोगोफोर दायोथ' मोनखांजोब्बाय ओमफ्राय जाना लानोसै एसे खमायब्रा साउन्डआथो जाना लानोसै ओमफ्रायो बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट